हमनो फैदो बिराद साहा नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनानै मोजां मोनोब्लाथाय लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दे गमान जादों अब्लाबो थास' बिबार जानो लुगैदों दे नै बेफोराव गायहांजोब्बाय गायखांजोब्बाय आरोना नै बेफोरावबो माइखौ बारायो ना हमनो नागिरदो लामाया जि लेथ्राखा गोलैबाय सोबाय आं मासे गोलैबाय नै ना हमग्रा फिसा मानैया बिब' बिनानाव नैबे जाबाय फिसाया बियाव जालिनो हानि फिसाजो ना हमसोदो नै टिकटिया नि देंजार ना हमखादो मानसिफोरा ना मोनखाबाय लोगोफोर यावथ' खारलायलायनाय हमबाय आङो बेयाव अबस्थायानो गैला ड्रेसारै नै नाखौ नाय नुवालै नुथारा माहायबो नै नाया मबाइलाव खायसो माहायल' नुदो दे ओरैबा माखासेसो नै अबस्थायानो गैला लेथ्रा जाजोब्बाय ना हमग्राया नाखौ हमखांबाय जोङो दायो न'आव थांनोसै स्कुटिबो दोङो स्कुटिखौ नायनो हागोन बेनो स्कुटिया आरो बाद बाखियाथ' हमबायनो थादों मालाय दासो बिराद ओंखारबावदोंमोन नाया सान्दुं दा दुंनायदो आरो जेनेबा ओमफ्राय गथ'फ्राबो इनिखौ खायसो जोंनिया बेनिखायनो जों न'आव थांनोसै भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफाफिनसिगोन बाय बाय